गारि बुरोंबाय जोंहा बङाइगाव थांनो नागिरदों Hey guys, welcome to my channel. खुलुमबाय बयखौबो आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बरायना बहरनाय थाबाय. स' दिनैहाय जोङो बङाइगावआव थांनो नागिरदों. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो. होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. चलो. मरै थायो? थामारो? ओमफ्राय मा बियो ओमफ्राय मानो बिदि जाखो? लुहांनायसोमोन ना? आयै हाद्रिया नायदो थैगोनलै बङाइगाव रास्ता हाद्रि किरकम हिमाचल अरुणाचलाव थांनाय बायदिसो मोनबाय आंखौ हाजो बायदिनो आंखौ बुदों नै बियो सिगनेट नोंसोर खनसे थाबायदोंमोन नामा बेयाव देन्जार फालतुलै आंबो थगायनानै थाबायलायबावो राबन बननो बा एसे जौ लोंफायलायबावोमोनब्रा बालदारमोन ना गोदो एथ' हाद्रिलै आयु फाग्ला जागोन मिल गैया मा मोनगोनलै आं बेयाव जेबो गैया फालतु नोंसो फैदों नोंनो गुदियाव थाङाखै आं हारसिं मारै थांनांगौ ओरैनो दोनजागोनदांलै दोनहोआ खोमा ट्रेनसआव गाखोबाय आङो Unlucky. Unlucky na. I got. बॉडीकॉन में मिल जाएगा ना बॉडीकॉन में तो ज़्यादा कलेक्शन नहीं है एक्चुअली बॉडीकॉन में अभी तक नहीं आया ना शॉर्ट में चाहिए था karena sih gitu. Video mau ya ke? Try kalam nama. Kalam deh. Betul enggak? मुझे ढंग का कपड़ा कुछ भी नहीं मिला मुझे एक भी पसंद नहीं आया यूनिवर्सल इतना धुंधला नहीं मिल रहा मुझे जो चाहिए वो एक भी चीज़ नहीं मिला Reliance Funds brings you a very excited offer for today. Please make a purchase of 3,999 rupees only and get April worth rupees.
stroke này một tí. Yo, 친구 저 술래 저 쪽쪽 버전. 내가 뭐냐. Không được nắng của mình lên. Cái gì khương nó có cái lựa. Leng là này này. Reception. 나야. Tiền á. Cái gì thế? Đang xin mà thêm mình sẽ có sự. Nó. Đây nó đang gì trong lời nó không rằng. Nó đang rất là ba. Mana comfortable mana aku ya? Ini biji cuma dah menang. Ini biji semua jam, ini biji, ini aram comfortable biji asa. Kau lunch nama? Ini ibu dia. Ini ipsa tu na. Ini sih teh, lagu mana? 260 ni lebih ni. Salah salah.